भारत माता की भारत माता की जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद। जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल गंगा। विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा। तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे। गाहे तव जय गाथा जन गण मंगल दायक जय हे भारत भाग्य विधाता। जय हे जय हे जय हे जय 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 हे। सल्यूट द तिरंगा। बुं गाहाम कारण दिनै जोंनि मानदाय मण्डलनि जोंनि पार्टिनि बिथिंनिफ्राय जों खायसे जातीय पताका सन्माननाय फ्लेग न भारतनि फ्लेग न दिनै जे 80 दङ जे भारत जक्षमनि साल अ साल जतन न आनि हामदङा तैसुगा यासरै आं आनो पक्षानि बादि जरामाबो बेले थांबाय जायबो हामदङारो कारण जों 1947 दिनैनि हाय दिन 15 आगस्ट जोंनि भारत जक्षमनि साल जों अबन बागै बेलाय गर्बित अबहाय खालाय जों सारा भारतबर्षनो दिनै जोंनि जातीय फ्लेगनो जों सन्मान होय जों जतन तिसालायो ताई जोंनि दिल्लीनि लाल किल्लायाव जोंनि भारतनि प्रधानमन्त्री किसुमान हायखालायनो जतन अफिस आदालत ताई स्कुल कलेज नग जों जतन भारतनि फ्लेग सन्मान होय जों सागा तिसालायखो दिनै अबन बागै बेलाय जों पाइपले हामबाय ताई ओ भारत हानो फेगनानि बागै गोबां बरक जेमन मुं खुजांनो हायो आबहाय बरक दङ अ हानि बागै लांमारा लांखा जोंनि नेताजी सुभाष चन्द्र बसु दंहाय जाय महात्मा गान्धी जाय तामसानायबोना खुदिराम बसु जाय मातांगिनि आबहाय बरक मुं खुजा दङ जायबो दङ आब जों साबो साबैया जाय सिख्ला सिखिरि रक दिनै भारताव जों बुहुम खनाफानि आबहाय हुबाय आं थांनाय लक्ष लक्ष बरफ थैया इंराजनि सासन 200 बोसोरफ्राय सासन खाजामान बागै आवन बागै बेलाय बेलाय खैनोसों दिनै मुंखौ खायो बंगे आत्मा शान्ति दंखौ होनोसों दिनै आब देशनि पक्षनि जों बालायो आवन बागै ना दखना हाबाय दा बिसे पक्षरासि पक्षना आं थाखा